खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। 31 बैसागोसिमल' बैसागु फांसन खुंनो हागोन, जेठ दानाव खुङोब्ला बैसागु सोदोबखौ बाहायनो हानाय नङा बुंदों हिमन्त। काजिरङायाव गान्दानि गाग्लोबनायाव सानै बिफा फिसानि जोखोम। खामपुर पुलिसनि जिम्मायाव सासे सुबुङा हरखाब जिउ गोमादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बैसागु फांसन एबा बिहु फांसन खुंनायखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गेदेरथार थांखि फोसावदों। देग्लाय बैसागु दानावल' बैसागु रंजानो हागोन एबा बैसागु फांसन खुंनो हागोन। मख'नो गोनांदि आसाम बासिया देग्लाय बैसाग दानसिमल' बैसागु फांसन खुंनो हागोन। जेठ दानाव बैसागु फांसन खुंनो हानाय नङा। जेठ दानाव हारिमुआरि हाबाफारिफोर खुंनो हागोन, नाथाय बिहु सोदोबखौ बाहायनो हानाय नङा। 31 बैसागसिमल' बैसागु फांसन खुंनो हागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै फोरमायदों। बबेखानि आसाम सोरखारा देग्लाय रायजो नाङै 21,000 बिहु कमिटि एबा बैसागु खुंफुं आफादफोरनो बैसागु फांसन खुंनो थाखाय 1,50,000 राङै होगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि रायजोआव बैसागु फांसन खुंनायनि मुङाव सान्दा खांनाय हारिमुखौ बन्द खालामनो थाखाय आसाम सोरखारा थांनाय बोसोरनिफ्राय बैसागु खुंफुं आफादफोरनो राङारि अनसुंथाइ होबोदों। माखासे नेमखान्थि आरो गाइडलाइननि गेजेरजों सोरखारा बे राङारि अनसुंथाइखौ बैसागु खुंफुं आफादफोरनो होदों। देग्लायबो मोनफ्रोमबो बैसागु खुंफुं आफादनो सोरखारा 1,50,000 राङै होगोन। अदेबानि फैगौ बोसोरनिफ्राय आसामनि गासैबो जिल्लायावनो सोरखारि हाबाफारिजों 7 बैसागआव बैसागु खुंगोन आरो बेखौ बैसागु खुंफुं आफादा जिल्ला खुंथायनि मददाव खुंनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावदों। काजिरङायाव गान्दा गाग्लोबदों। काजिरङानि एनिमेल करिडराव जादों गान्दानि गाग्लोबनाय जाथाया। काजिरङानि एनिमेल करिडराव हरखाब गान्दा गाग्लोबनायाव बाइकजों फैनाय सानै बिफा फिसाया गोब्राब जोखोम जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला काजिरङानि हालथिबारि एनिमेल करिडर केयामरा दालांनि साखाथियाव तेजपुरनिफ्राय बकाखात फारसे बाइकजों थांगासिनो थानाय हान्थियारिखौ गान्दाया हरखाब गाग्लोबदों। बे जाथायाव बाइकजों फैनाय सानै बिफा फिसाया जोखोम जानो गोनां जादों। गान्दानि गाग्लोबनायाव जोखोम जानाय सानै बिफा फिसाखौ दुग्धदेब महन्त आरो बिनि 11 बोसोर बैसोनि फिसाज्ला ज्ञानम महन्त होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बिसोर सानैबो बिफा फिसाखौ गोजौ फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। खामपुर पुलिसनि जिम्मायाव सासे सुबुङा हरखाब जिउ गोमादों। पुलिस जिम्मायाव सासे सुबुंनि जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैनाय उनावनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला नगाव जिल्लानि सिङाव थानाय खामपुर पुलिसनि थानायाव जोबथेनानै दोनजानाय सासे सुबुङा मिथिस्लाबै थासारियाव जिउ गोमादों। बुधबारखालि बे बाथ्राखौ पुलिस सुलुङाव फोरमायदों। पुलिस जिम्मायाव जिउ गोमानाय सुबुंखौ माति प्रसाद बरा होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि माति प्रसाद बराखौ गावनि बिसिनि सायाव इनाय अनागार खालामनाय आरो बिसिखौ बुनायनि दायाव डमेस्टिक भायलेन्सनि केसआव पुलिसा हमनानै थानासिम लाबोदोंमोन, नाथाय हरनि समावनो जोबथेसालियाव हुस गैयै थासारियाव बोखांनो हादोंमोन होननानै पुलिस मावख'गिरिया फोरमायदों। बेनि उनाव पुलिसा माति प्रसाद बराखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोन, नाथाय देहा फाहामसालियाव डाक्टारा माति प्रसाद बराखौ थैबाय होननानै फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।